कुइसन नम्बर 1 बबे पजिशनाव खामोब्ला गोबाव समहालागै आथोन गेलेलायनो हायो? बिनि थार फिननाया जाबाय हिन्जावनि सायाव उन्दुनानै हिन्जावनि फारनै आथिंखौ फुवारनानै आथोन खामोब्ला। कुइसन नम्बर 2 जायखिजाया हिन्जावसाफोरा बबे बैसोनि समाव आथोन जालायनो नाङा? बिनि थार फिननाया जाबाय 15 निफ्राय 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाफोरखौ। कुइसन नम्बर 3 उन्दै बैसोआवनो हिन्जावसाफोरा आथोन जालायनायनि जाहोनाव बयनिख्रुइबो देरसिन बिसोरहा मा खहा जायो? बिनि थार फिननाया जाबाय 'उन्दै बैसोआवनो बिसोरनि आथोननि गुदुङा गेवनायनि थाखाय बैयो फिन आरो गोरा टाइट जाफिना, बैसोनि लोगोसे आरो बांसिन गुवार जालांबाय थायो। कुइसन नम्बर 4 हौवाफोरा आथोन खालामबाय थानाय समाव बेसेबां खेब सोमावनानै हिन्जावनि आथोननि गुदुंनिफ्राय गावनि आथोनखौ दिहुननो नांगौ जाहाथे बियो गोबाव समहालागै खालामनो हायो? बिनि थार फिननाया जाबाय 4 निफ्राय 5 खेब सोमावनानै गावनि आथोनखौ बायजोआव दिहुननांगौ, अब्ला हौवाफोरनि आथोननि बिदैया थाबनो गवा। कुइसन नम्बर 5 हाबा गोदान जाखांनायनि उनाव जायखिजाया हिन्जावानो बेसेबां खेब आथोन खालामजाना मोजां मोनो? बिनि थार फिननाया जाबाय 24 घन्टानि गेजेराव खेबथामनिफ्राय 4 बार आथोन खालामजानानै बिसोरो मोजां मोनो एबा गोजोननाय मोनो। कुइसन नम्बर 6 गोबाव समहालागै एबा बांद्राय समहालागै आथोन खालामजालायनो थाखाय हौवाफोरा देहायारि बोलो लाबोनो थाखाय मा जानांगौ? बिनि थार फिननाया जाबाय 'दैजों लोगोसे बुट एबा काला साना सोमनानै फुङाव जानांगौ आरो गाइखेरजों थालिर लोगो लगायना एबा गलायना जानांगौ। लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबाफोर खायनैसो सोलोंथाइ लानो हादोंब्ला एबा गियान मोनदोंब्ला भिडिअखौ प्लिज लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। मानोना नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामब्लासो बेबायदिनो खायसे मिथिनो गोनां सोंनायनि फिननाय लाबोनो एबा भिडिअ लाबोनो गोसो जायो। अब्ला थौदो भिडिअखौ गोबाव खालामालासे आवगायलांनोसै। कुइसन नम्बर 7 गासै हरसेहालागै आथोन जालायनो थाखाय मा बेसाद जानानै आथोन खालामनांगौ? बिनि थार फिननाया जाबाय बायग्रानि मुलै एबा मेनफर्स टेब्लेट एबा डक्टरेट X100 टेब्लेट जानानै खालामनांगौ। कुइसन नम्बर 8 हिन्जावफोरा हाबा जाखांनायनि उनाव सानफ्रोमबो 2 निफ्राय 3 खेब आथोन खालामजाखांना माब्ला मा साननिफ्राय आथोन खालामजानायखौ खमायो एबा खालामजानो बायो? बिनि थार फिननाया जाबाय जेब्ला बियो प्रेगनेन्ट जायो एबा गोरबोआव खुदिया थायोब्ला। कुइसन नम्बर 9 हाबा जाखांनायनि उनाव गावनि पार्टनारखौ माबायदि सिनायनो जे बियो नोंजों लोगोसे थाना गोजोननाय मोनो ना मोना आरो बियो गुबुनजों सोमोन्दो लाखियो नामा? फिननाय
जेब्ला बियो फिसा फिसा बाथ्राफोरावनो थाबनो नोंथांजों नांलायो एबा रागा जोंनो हमो आरो जेब्ला नोंथाङा आथोन खालामनो बिनायाव बियो होआब्ला। कुइसन नम्बर 10 माबायदि हिन्जावफोरनि आथोननि गरङा जेब्लाबो टाइट जाया? बिनि थार फिननाया जाबाय जायफोरा न'आवनो थानानै बांसिनानो जबाय थायो, बारा थाबायग्लाङा एबा खामानि मावा। कुइसन नम्बर 11 माबायदि सेंग्राफोरनि आथोना 15 बोसोर बैसोनि समावनो 22 बोसोर बैसोनि बायदि जायो? बिनि थार फिननाया जाबाय जाय आखाइजों बांद्राय सोमावो एबा आखाइ खालामग्राफोरनि आथोना। कुइसन नम्बर 12 मा समाव बांसिनानो आथोन जालायनाया गोनांथिथार? बिनि थार फिननाया जाबाय हर गेजेराव उन्दुनाय समाव आरो फुंनि 4 बाजिनिफ्राय 6 बाजिनि गेजेराव आथोन जालायनांगौ। कुइसन नम्बर 13 माबायदि सिख्लाफोरा घराइ एबा सैमाफोरजोंबो आथोन जालायना मोजां मोनो? बिनि थार फिननाया जाबाय धोनि नखरनि सिख्लाफोरा। कुइसन नम्बर 14 हाबा जायै सिख्ला एबा खेबसेबो आथोन खालामफेरनो मोनै सिख्लाफोरा माबायदि रोखोमनि आथोन नुब्ला आथोन खालामनो माना खालामो एबा गियो? बिनि थार फिननाया जाबाय बांसिन गेदेर आरो गोलाव नुयोब्ला। कुइसन नम्बर 15 हिन्जावसाफोरा बांसिनानो मा समाव गावनि बयफ्रेन्डखौ लिंहरनानै आथोन जालायो? बेनि थार फिननाया जाबाय डेट फैनायनि सान 5 खालि। मानोना जाय जाफेरनानै मोनदों बियो बै सानखौ गोसोआव खांना थानो हाया जायो।